दिनै जोबथा सानाव फैबाय नोंथांमोननि सनाथि माइथि रंजालि बैसागु फालिनाया जागायजेननायनिफ्राय जोबजासिमाव मा मा हाबाफारि लानाय जाखो बिनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम गासै रिपर्टारफोरसिम आं साबायखर बावबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि हामलायथि नोंथांमोननो हरबाय आरो गासै जोंनि रायजो राजाफोरनो आङो गोदान बोसोरनि हामलायथि हरदों। दा जोंहा गोबां हाबाफारि लानाय जादों जिहेथु बियो मोनसे जोंनि थाखाय मोनहास'यै जिनिसखौ मोनहानाय जों 50 बोसोर जोंनि खुंबोनो हाबाय सनाथि माइथि फोरबोआव फैबाय दा बेखायनो बे जोंनि थाखाय मोनसे बिराद रंजाथाव फोरबो आरो बे फोरबोखौ लानानै जों एसे प्रग्रामफोरखौ बारायनाय जादों आरोखि जेरैहाय नानै गेलेनाय बादायनाय लिटारेसि बिनि उनाव कालचार गासै बिदिखौ लानाय जादों आरोखि गोबां हाबाफारि दं आरो बिफां गायनायबो दंमोन जोंहा गायखांबाय बेखौ हारिमु हानजा सोंनायनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो नोंथाङा एक्सुवेलि हारिमु हान्जाया मोनसे बर'फोरनि थाखाय जों जिहेतु खालामबोबाय थायो गुबुन गुबुन बर'फोरनि माहारियारि आफादफ्रा बेफोरबायदि हाबाफारिखौ लायो बेयो जोंनि थाखाय जोबोद गोनां दङ आरोखि जों बिराद गोनांथि दङ बेवहाय बर'फोरनि थाखाय मानो होनबा मोनसे हारिखौ सिनायनोबा बेनि हारिमुवानो गोनां बेनो आयना बेनो सिनस्रि बादिबो जायो माने मोनसे हारिनि थाखाय थ' जोंनि बर'नि थाखायबो बे हारिमु आफाद बे जोंनि बे हारिमु जि हान्जा सुरनाय बेयो जोबोद गोनां मानो होनबा जों मारै थांनानै थानो हायो मारै मा मावनानै थायो जों मा खालामो माबे बेसादफोरखौ जों माबायदि बाहायो जों बेफोरखौ गासै दिन्थिनो नाजायो बुहुमनि सुबुंफोरनो आरो जों गावखौनो सिनायथि होनो बे हारिमु हान्जा सुरनाय बे हाबाफारिजों जोङो नाजानाय जायो आरोखि सेस्था खालामनाय जायो गावखौ सिनायथि होनो दिनैनि बे जोबथा बुब्लियाव मोनाबिलिफ्राव माबाफोर हाबाफारि दंबावो दिनै जा फुङावनो जा दंमोन बिफां गायनाय जों गासै 350निबो बारा जों बिफां गायखांबाय अलरेडि बे थांबाय बिनि उनावनो बे हारिमु हान्जा सुरनाय बिनि उनाव जोंहा बिजाब बेखेवनाय दङ आरो दायो जोंहा लांदां बैसागु दङ आरो बिनि उनाव देंखो मोनाबिलि दङ आर्टिस्ट प्रग्राम दं गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।